हेलौ फ्रेन्ड्स, गिबियावनो आंनि रहित बर' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायग्रोबाय। दा जे आसाम पुलिसनि एबि इउबिनि जि इन्टारभिउ, बे इन्टारभिउखौ माने पस्टपन खालामथ'नाय जादोंमोन एबा बन्द' खालामना दोनथ'दोंमोन। बेनि सायाव माने जेबो नटिस फैयाखैमोन जे इन्टारभिउआ माला जाफिनगोन, माला लाफिनगोन, सोरना जाफिनगोन ना गासैबो इन्टारभिउ होनो मोनफिनगोन, जे बिनि जेबो माने नटिस फैयाखै। मानगोनां डिजिपि सारा दिनै प्रेस मिटनि गेजेरजों मा बुंदों, नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मोनथिनो मोनगोन। नोंथांमोननो आं भिडिअखौ दिन्थिनो हागोन। इन्टारभिउखौ माने गासैबो होनो मोनफिनगोन नामा? नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नाय, आङो भिडिअखौ दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै गोसो होना नायबानो जाबाय जे मानगोनां डिजिपि सारा मा बुंदों, जे डाइरेक्टलि जे बुङाखै रि इन्टारभिउ जागोन एबा गासैबो माने इन्टारभिउ होनो मोनफिनगोन, बेबायदि माने डाइरेक्टलि बुङाखै। नाथाय जोङो माने हमनो हायो जे सारनि बुंनाय बाथ्राफोराव माने रि इन्टारभिउ माने जाफिननोबो हानाय, बेखौ जों माने बुजिनो हायो। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव। दा फै, जोङो मानगोनां डिजिपि सारा मा बुंदों भिडिअखौ नायग्रोनानै लानि। অংক এটা কৰিব পৰা হ'লে ক'ৰবাত যদি 5-10 লাখ টকা দি পেলাই যদি চাকৰিটো পালোহেঁতেন। কাৰণ বস্তুটো যোগানটো থাকিব লাগিব। চাহিদা, যোগান দুইটা গোটেই বস্তুটো পৰিপূৰকটো। তেওঁলোকৰ সেই ধৰণৰ মানুহ পাইছে কাৰণে এই ধৰণৰ মানুহ ওলাইছে। এই নতুন যিটো প্ৰজন্ম, তেওঁলোকৰ হয়তো চাকৰিটো অধ্যয়নৰ প্ৰতি লালায়িত নহয়, অধ্যয়নৰ প্ৰতি আকৰ্ষিত নহয়। তেওঁলোক ইজি মানিৰ প্ৰতি লালায়িত হৈছে। ক'ৰ পৰা মাটি ভাত সম্পত্তি বিক্ৰী কৰিবলৈ হ'লেও পইচা যোগাৰ কৰিবলৈ দালালক দিছে। তাৰ পৰিৱৰ্তে যদি সেই সময়খিনি তেওঁলোকে অধ্যয়ন কৰিলেহেঁতেন, একাগ্ৰচিত্তে অধ্যয়ন কৰিলেহেঁতেন, তেতিয়া হয়তো এইবিলাক নোহোৱাকৈ তেওঁলোকে ফল পালেহেঁতেন। সেই ছাত্ৰ ছাত্ৰী বা সেই অভিভাৱক, একাংশ অভিভাৱকো আছে যি নিজৰ সন্তানৰ কাৰণে কাৰোবাক ঘোচ দিবলৈ কুণ্ঠাবোধ নকৰে। আচলতে দুৰ্নীতিৰ পাঠটো তেওঁলোকেই দিছে। সেই ছাত্ৰ ছাত্ৰী, সেই শিক্ষাৰ্থী আৰু সেই অভিভাৱক, সেইসকলক উদ্দেশ্যে আপুনি কি ক'ব? এইবাৰ কৰি লাভ নাই, চিম্পল। এইবাৰ কৰি লাভ নাই, চিধাই জেল পাব। কিন্তু মনস্তাত্ত্বিক দিশত তেওঁলোকৰ এইটো আৰে কষ্ট কৰক না। আৰু আপোনালোকেও এইটো গ্ৰহণ কৰি ল'ব লাগে সমুদায়। মই সেইসকলক কৈছোঁ যিসকলে ধান্দা কৰিছে, ঘোচ দি পেলাই কাৰোবাক দালাল বিচাৰি ক'ৰবাত খেল খেলি নম্বৰ বঢ়ুৱাই। আৰু কিছুমান বৰ সহজ সৰল মানুহ আছে যে মোৰে লগৰ ল'ৰা, তেওঁ পুতেকে এতিয়া পৰীক্ষাটো দিব, মোক ক'ব, মোক কথা উদাহৰণ হিচাপে বুজি পাইছোঁ। কিন্তু চৰি, এইবাৰ ছিষ্টেম এনেকুৱা কৰা হৈছে, উপায় নাই, সহায় কৰিবলৈ কোনো উপায় নাই। নিজৰ নিজৰ মেধাৰ বলত, যোগ্যতা, মেধা। নিজৰ যোগ্যতা বলত দৌৰিবলৈ যদি প্ৰেক্টিচ কৰে, দৌৰক না, প্ৰেক্টিচ কৰক। কৰি আছে, বুজিছোঁ। এতিয়া ঠাণ্ডা দিন আহিছে, এতিয়া দৌৰিবলৈ বেছি ভাল পাব। বহুত আমি অভিযোগ পাইছিলোঁ যে ফিল্ডখন বোকা, তাতে দৌৰাই দিলে এনেকুৱা। গতিকে তেওঁলোকে কৈছে যে আমাৰ প্ৰতি ন্যায় কৰা নহ'লে, গতিকে মই ফেইল কৰিলোঁ। গতিকে এইবাৰ ফিল্ডবোৰো এইবাৰ মানে যিহেতু খৰালি কাল আহিছে, গতিকে ফিল্ডবোৰো মসৃণ হ'ব। আৰু দালালসকলক সাৱধান কৰি দিছোঁ। আমাৰ এছপিসকলক ইতিমধ্যে কৈছোঁ, ক'ৰবাত যদি দালালৰ প্ৰক্ৰিয়া প্ৰকোপ দেখা যায়, প্ৰতিজন এছপিয়ে একদম পূৰা সতৰ্ক থাকিব। মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় এই ক্ষেত্ৰত অতিকে সচেতন যে দালালৰ ৰাজত্বক যাতে কেতিয়াও প্ৰশ্ৰয় কোনো এছপিয়ে কেতিয়াও কোনো জিলাত নিদিয়ে। গতিকে এইবাৰ মানুহখিনি ইতিমধ্যে সতৰ্ক হৈ গৈছে আৰু সকলো বদ্ধপৰিকৰ যে এই অন্যায়ৰ কোনো স্থান নাথাকিব। গতিকে সকলোৱে নিজৰ মেধা শক্তি বঢ়াবৰ কাৰণে আত্মনিয়োগ কৰক, প্ৰেক্টিচ কৰক, দৌৰা বা যিখিনি কৰিব লাগে ফিজিকেল আৰু লিখা পঢ়া যিখিনি কৰিব লাগে কৰক। কোনো চুপাৰিচত, কোনো ঘোচত এইটো কাম হ'বলৈ নাযায়। ধন্যবাদ। ধন্যবাদ জনাইছোঁ। সেই আছিল नोंथांमोना गासैबो हयथ' भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय जे सारा मा बुंदोंमोन। बुंदों माने गोबां माने जाय बिथांमोना माने फेल जाबाय एबा माने बिथांमोना माने गोबां माने मा होनदों, सोंथि खालामदों, बेफोरबायदि माने जोङो फिल्डआ गाज्रिनि थाखाय। फिल्डआ माने हाब्रु जानायनि थाखाय जोङो मोजां खारनो हायासै एबा जोङो पास खालामनो हायासै, जों फेल माने जानो गोनां जाबाय। बेफोरबायदि माने बाथ्राखौ माने कमप्लेन होदों होननानै माने गोबां मानसिफोरानो माने बुंदों आरोना। ओंखायनो माने आं गासैखौबो खावलायदों, जाय बिथांमोना इन्टारभिउ होगिरि, नोंथांमोना मालाबाबो दासान जे इन्टारभिउआ माने रि इन्टारभिउ माने जाफिननाय नङा, बेखौबो दासान। माने बिथांमोना लाफिननोबो हानाय। ओमफ्राय जाय बिथांमोना फेल जाबाय, बिथांमोनाबो माने रि इन्टारभिउ जायोबा खारफिननोबो मोननाय, खारफिननोबो मोननो हानाय। बेखायनो नोंथांमोना सानना मालाबाबो रि इन्टारभिउ जाफिनगोन बेखौ मालाबाबो दासान। माने सरकारा गावसोरनि गोसो बायदि खालामगोन। बेखायनो जिहेथु रि इन्टारभिउ जाफिनब्लाबो नोंथांमोना जे जेरावबो एक्सिलेन्ट लाखिनो हानाय बायदियै नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामबाय था। खारनायावनो, बारनायावनो, गासैयावबो जाहाथे एक्सिलेन्ट लाखिनो हायो। बेखायनो आङो खावलायदों, गासैबो माने प्रेक्टिसखौ खालामबाय था, खस्थ' खालामबाय था। आं बेखिनिखौनो खावलायबाय। गोजोन्थों।